हादों। दिनै भारतनि राष्ट्रपतिनिफ्राय गांसे हांख्राय बिलाइ सफैदों। बे हांख्राय बिलाइ मानि थाखाय सफैदों नोंथांनिसिम? बे हांख्राय बिलाइया जाबाय जोंहा जिहेथु कनजारभेसननि फारसे, जिथु कनजारभेसन नङा, ससाइटियाव जिखुनु खामानि मावबाय थानायनि हिसाबै जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो धोनस्रि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ धन्यबाद होनो गोनां, जिथु बिसोरजों लोगोसेनो आंबो फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसेनो खामानि मावबाय थाग्रा थाबाय थानायखायनो माने सारमोननि थ्रुयैनो, जा धोनस्रि डिभिजननि स्टाफनि थ्रुयैनो माने बे बुस्थुआ गोजौआव थांदों। आरो लोगोसे बेबायदिनो हम जा जिथु राष्ट्रपति बिथाङा आंखौ 15 आगस्टआव लिंहरदों। लोगोसे मा होनो मोनानि ओंखाम जानायावबो बेलासिनि 6 रिंगायावबो बिथांजों जोङो एसे सावरायलायनाय आरो ओंखाम जानाय बे हाबाफारियावबो बिथाङा 15 आगस्टआव आंखौ लिंहरनाय जादों। ओंखायनो आं जोबोद गोजोननायबो मोनदों आरो बिथांखौबो हामबाय होननो सानदों। आङो जोंनि जिथु भारतनि राष्ट्रपति बिथांखौबो हामबाय होनदों, मानो होनबा आंखौ जिथु इसेबां बेकवार्ड जायगा, जिथु जों भैरबकुन्द'आवसो दोङो आरो लोगोसे जोंनि गामिया भुटानजों नांजाबनाय, अरुणाचलजों नांजाबनाय, अब्लाबो जे गुबुनखौ सायख'लासिनो आंखौ सायख'बाय, बेनि थाखायनो माने आं गोजोननायबो मोनदों आरो बिथांखौ हामबाय होननोबो सानदों आरो लोगोसे मिडिया नोंथांमोनखौबो हामबाय होननो सानदों। नोंथाङा जागायजेननायनिफ्राय मा मा खामानि मावबोदों जायनि थाखाय नोंथांखौ दिनै राष्ट्रपतिया एबा जोंनि प्रेसिडेन्टआ बिथांजोंहाय डिनारावहाय एबा मोनाबिलिनि सावरायनायावहाय लेंहरदों? मानि थाखाय नोंथांखौ गिबिनिफ्राय नोंथाङा मा मा खामानि मावबोदों एसे गुवारै बुंना होदों। आं प्रथम जेनेबा जों 2014आव जोङो स्टार्ट खालामदोंमोन जों माबाखौ जेएफएमसि बनायनाय हिसाबै। आरो लोगोसे बिदिनो बे समनिफ्रायनो आं स्कुलावबो मावदों, मास्टार मावदों। मास्टार मावनायजों लोगोसे आं दंफां लाइफां गायनायाव आं बाहागो लादों। आरो लोगोसे मोनसे कमिटिनि आं प्रेसिडेन्ट हिसाबैबो दोङो, जिथु दंफां गायनायाव, जिथु दैसाखान्दा जेएफएमसि होननानै। आरो लोगोसे बेबायदिनो बेल' नङा, जेएफएमसियावल' नङा, नाथाय जोंनि बिटिआरआवनो माने आं फ्राय खामानिखौ मावदों। दंफां लाइफां गायनायल' नङा, टुरिजिमनि खोथायावबो आं मावनाय जादों। आरो लोगोसे बिदिनो जिब जुनार रेस्किउ खालामनायनि फारसेबो मावनाय जादों। आरो लोगोसे बिदिनो हिउमेन एन्ड एलिफेन्ट कनफ्लिक्टनि फारसेबो जों मावनाय जादों। जिहेथु आंबो मोनसे एनजिअ, 7 बोसोरनि उनाव आङो मा होनो स्कुलखौ गारनानै आं मोनसे स्कुलाव, प्राइभेट स्कुलाव आं कम्पिउटार फोरोङोमोन। बेखौ गारनानै आङो दंफां लाइफां बा जिब जुनारखौ रैखाथि होनो आङो कमप्लिटलि स्कुलखौ गारस्रादों। गारनानै आङो कमप्लिटलि बेयावनो नांथाबनाय जादों। दंफां लाइफां गायनाय, जिब जुनार रैखाथि खालामनाय, बेयाव आं नांथाबनाय जादों। आरो लोगोसे बेबायदिनो जोंनि भैरबकुन्द ओनसोलावल' नङा, नाथाय बेलेग बेलेग जायगायावबो थांनानै माखासे खामानिफोरखौ मावनाय जादों। बेबायदियैनो माने दासिमबो मावगासिनो दोङो। दा आं मोनसे आरण्यक होननाय मोनसे एनजिअ मावो आरो लोगोसे आं मोनसे मा होनो एलिफेन्ट रिसार्च एन्ड कनजारभेसन डिभिजनाव मावनाय जायो। नाथाय दा एट प्रेजेन्ट जेनेबा प्रजेक्ट गैयैखाय माने आङो कनसालटेन्ट हिसाबै दोङो। आरो लोगोसे आं दा बेबायदियैनो दोंबाय थायो। आरो लोगोसे जोंनि भैरबकुन्द इक'टुरिजिम कनजारभेसन ससाइटिनिबो आं सासे आफादगिरि हिसाबै दोङो। भैरबकुन्द पिकनिक स्पटनि फारसे बेयावबो माने जिहेथु जोङो गोदानै इनिसियेटिभ लाबाय थादों आरो मावबायानो थादों। जोङो दा वेस्ट मेटेरियल्सजोंबो जों मोनसे पार्कबो बनायबाय। बेफोरनो जेनेबा जोङो बुहुमखौ बा बे इनभाइरनमेन्टखौ बासायनोब्ला जोङो मोनसेथिंल' नायबा जानाय नङा, गासै बिथिंखौबो जों नायनांगोन। आरो लोगोसे जों थांना थानायनि राहा लामाबो लानांगोन। नैबे बाथ्राखौ बेखौ बेफोरबायदि खामानिखौ मावनायनि थाखायनो दिनै जेनेबा भारतनि राष्ट्रपति बिथाङा आंखौ लिंहरदों आरो लोगोसे लोगो हमनो आरो लोगोसे बेलासिनि ओंखाम जानायावबो बाहागो लानो बिथाङा लिंहरदों। नोंथाङा जोबोद खाफाल गोनां बुंजागोन, मानोना आसामनिफ्राय सासेल' लेंहरो बोसोरफ्रोमबो। बेबायदि सासेल' लेंहरो, नोंथाङा लेंहरजादों। बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? आं बेखौथ' आं जेनेबा जोबोद रंजानाय मोनदों, मानो होनबा आं आंनि सायाव जेनेबा जे आं बायदि मावनाय गोबां खामानि मावग्राफोरबो दोङो, नाथाय अब्लाबो आंखौ जे सेलेक्ट खालामबाय आरो आंखौ लिंहरबाय, हयथ' बेयो आंनि थाखाय रंजाथावना बाथ्रा आरो लोगोसे खाफाल गोनांबो होनना सानना लानांगोन। मानो होनबा लाइफआव आं सानफेराखैमोन जे 15 आगस्टआव जोंनि भारत हादरनि जिथु सेलेब्रेसन खालामो राष्ट्रपति भबनाव, नैबे सेलेब्रेसन टाइमाव आं जे नुहैगोन, लोगोसे जोंनि भारतनिनो राष्ट्रपतिजों ओंखाम जानो लोगोसे मोनफागोन बा सावरायलायनो रायलायलायनो जों मोनफागोन, बेखौ आं सानफेराखैमोन। नाथाय खाफाल गोनां होनना बुंजायो आरो निस्सय। इसोरखौबो हामबाय होनदों, जिहेतु इसोरा लोगोसे थानायखायसो जेनेबा बेफोरो माने जौगालांदों होनना साननो हादों आरो आं। आरो नोंथाङा समाज सिबिनायजों लोगोसे मिथिंगायारि अनफावरि होननानै जोङो मिथिनो हाबाय। बेबायदि मिथिंगा अनफावरि एबा जुनार अनफावरि गोसोआ नोंथांनियाव माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन? आंथ' जेनेबा उन्दै समनिफ्रायनो, जिहेतु जों हाग्रायाव नांजाबनायखा जोंनि गामिफोरा, ओनसोलफोरा। नाथाय आं फरायदोंमोन, कमार्स लादोंमोन। कमार्स लानानै आं बिकम कमप्लिट खालामबाय आरो डिएलएड फरायबाय आरो बेबायदिनो आङो मास्टार मावदों। बेनि उनाव आङो जिहेतु मास्टार मावदोंब्लाबो आं माने मास्टारदोंथ' जेनेबा मास्टार मावनानैबो मोजां समाजखौ सिबिनो हायो, नाथाय हाग्राखौ जे आं रैखा खालामनो हागोन, कमप्लिट टाइम होनो हागोन, बे हाया, मोनाबोन टाइमखौ। ओंखायनो आङो कमप्लिटलि गारनानै माने हाग्रायाव आं कमप्लिटलि हाग्रा, दंफां लाइफां, जिब जुनारखौ बासायनो थाखाय माने कमप्लिटलि गथायनाय जादों। आरो लोगोसे आं बेबायदिनो मावबायानो थादों आरो आं मावलांबायानो थागोन, जिहेतु आं गोबां जायगायाव जोंनि ओनसोलफोराव फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसेनो आं खामानिखौ मावफाबाय थायो। माबा मोनसे मावनोब्ला बिथांमोनाबो आंखौ लिंहरो, माबा मोनसे रेस्किउ खालामनोब्लाबो आं थाङो, हेफाजाब जोङो होलायो। आरो लोगोसेनो आं माने 2014निफ्रायनो आङो माने बेफोराव आं बाहागो लाबाय थादों आरो।